डक्टरनि सोलायै अन्थाइनि दैजों गावनि बेरामखौ फाहामनो नाजादों। आं बाक्सा जिल्लानिफ्राय। आङो बाक्सानिफ्राय फैदों। मेगननि आरो उदैनि बेरामनि थाखाय फैदों। आङो मेगननि ओमफ्राय उदैनि बेमारनि थाखाय फैदों। अन्थाइनि दै सान्थि लोंना बेरामा एसे गाहामाव फैबाय। एसे मोजां मोनदों। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गावबागावनि बायदि बायदि बेरामखौ लाना चिरां जिल्लानि सालबारि 1 नं लखि जाहाराव गोबाव समनिफ्रायनो दै सान्थिखौ लांफैनाय नुनो मोन्दों। दिनैसिमबो बे अन्थाइनि दै सान्थिखौ हरगासिनो दं। अन्थाइनि दै सान्थि लोंनानै बेरामिफोरा मा फोरमायखो खोनासंदो। आंनि आखाइ सानाय आथिं सानायफोरा हामदों, ओंखायनो जों बिसास मोननानै जोङो दैखौ लांफैदों। आं दा खनब्रै जाफैबाय दिनैजों। माने मा बेमार आं थारमाने बिजि लाबाबो हामामोन आरो, ओमफ्राय बिजि लाबाबो बारा जायो, मुलि जाबाबो बारा जायो। दा आरो बे आइ बिमा गंगानि दै सान्थिखौ लांफैनानै एसे खमायना दं आरो। आङो दिनै खेब्रेयानो जाबाय, बेमाराबो गोबाव जाबाय थारमाने। दिनै आं 20 बोसोरसो जाना दं आरो एसे खमायना दङ। दा पेसाबफोरा खुला जाबाय, खिनो हासुनो हायो। हस्पिटालफ्राव नायजादों नायजायाखै? नायजादों हस्पिटालावबो नायजागासिनो दङ। ओमफ्राय हस्पिटालाव नायजानायाव हामनाय मोनाखै? हामा। আজি ফাঁচাইছো মোবাইলত পাই। কি বিশ্বাস কৰিছে আপুনি? এতিয়া ভগৱানৰ ওপৰত বিশ্বাস কৰিছোঁ, বাথৰ উজাৰ মনত এই বিশ্বাস কৰিছোঁ। এতিয়া কি হয় ক'ব নোৱাৰো আৰু, ভগৱানে এই বাথু যি কৰে ঈশ্বৰে সেইখিনি ভাবোঁ আৰু। दा बिनि दैखौ लांनानै 5 मासनि सिगां दालाय 5 मास जाबाय दा दै हरनाया। फार्स्ट हरजेननायावनो आं लांना लोंहैदों। बेजोंनो दा हामना दं आरो। जेबो उसुबिदा गैला दा, थैबो खिला, थैबो गोबानायाबो गैला। ओमफ्राय उदैया देरोमोन, बे उदै गिदिर जानाया दा सेमबाय। दैखौ लोंगासिनो दं। मोजाङानो मोनबाय। औ, ससे लामाखौनो थाबायनो हायामोन, मेङोमोन बिरादनो। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट, आंनिया न'आ जाहैबाय अरां गेलाबिल, बिनिफ्राय फैदो आरो आं। मा जानायमोन नोंथाङा? आं साइनिस दंमोन सिगां, बहुद खस्थ'आव दङमोन आरो। फार्स्ट खेबसे आं फैनो हायासै, जोंहानि आब'आ फैनानै लांफैबाय आरो दैखौ लांफैनायावहा लोंबाय, ओमफ्राय नाना लाबाय। आं गानाय बायसा मोनबाय आरो, मिनिमाम 80-90% गाखाबाय आरो। दा मोजां सोलायबाय बहुद। हौवानि गारिनिफ्राय फैदों आरो एक्सिडेन्ट जानानै 9 बोसोर जाबाय, बेमारा हामाखै माने। मा बेमार जादों? एक्सिडेन्ट जाना गोदोनानि हाराया बाय माबादोंमोन, दुखु मोनदोंमोन। बेनिफ्राय दिनैहालागै हामाखै आरो पेरालाइस टाइप जाना दोङो आरो हाराया ओमफ्राय जिनजिनायबाय थायो मोदोम आखाइ। बेनिखायनो फैदोंमोन। डक्टरा फाहामनो हायाखै? डक्टरा फाहामनो हायाखै। थारमाने मोनसे फोथायनानै फैदों नोंथाङा? फैदों। जि आथिं सिंनिफ्राय आथिं आखाइ सानाय, दिनैसो फार्स्ट फैदो आरो जोङो। आथिं आखाइ सायो, जों फैदो 10 जोन फैदो जों, 10 जोन। हामगोन होनना बिसास हामगोन होननानै बिसास खालायनानै फैदो जों। माबा हामनो रोङा जाबाय थादों, ओमफ्राय हान्थु सानाय दं, सिनस्रि सानाय दं आरो। बेखायनो हारसिं हान्थिना फैथारदां। सिगाङाव फैखांबाय ना दिनैसो फैदों? दिनैसो खेबसे फैजेनदां। माबोरै मिन्थिनानै फैखो? मिथियो, बहुद मानसि फैदों, न'नि बिहामजोफ्राबो फैदों नालाय। दा बिसोर खोन्थाहैबाय, फैदो आरो आं। न'नि बिहामजोफ्रा हामबाय? हामदोंना हामाखै सोङाखै आं। मुलिखौ लांदों, खननैनि लांदों आरो बिसोरो। इयावनो फैदों आरो, बेखायनो आंबो डाइरेक्ट खोन्थानायखाय हारसिं ओंखारफैबाय। सफैनानै दा माबायदि सानदों? दा साननाया हामगोन बायदि मोनदों आं, एसे रेजें रेजें।